बिथोन होगोन बा डाइरेक्सन खालामगोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन। जाय एक्टरा बयनिख्रुइबो साबसिन दिन्थिनो हागोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन। जाय एक्ट्रिसा बयनिख्रुइबो साबसिन दिन्थिनो हागोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन। आनिफ्राय बाखि जेसेबां 16था केटेगरि दंबावो जेरैहाय बेस्ट कमेडियान, बेस्ट सापर्टिं एक्ट्रिस, बेस्ट भेलिन बेफोरनो साफ्रोमनोबो 50। तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि दिनै जोबथा हाबाफारियाव गेवलां हाबाफारियाव आंखौ आलासि महरै लिंहरदों। गेवलां मेला जाथ'वाखै। दिनैनि नैबे गेवलां मेलाव आंखौ आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरबाय। दिनै आङो गोग्गानानै बुंनो हागौ जोंनि बिसानि नाजानायाव बर' जि फिल्म फेस्टिभेल बियो 25 फेब्रुआरियाव जोंहा बासुगाव जानो थांबाय दङ, बङाइगाव जानो थांबाय दङ। बेयो जोंनि बर'नि फिल्म फेस्टिभेला जानो हागौ जारिमिन जागोन बेखौनो बुंनो थांदों आङो। जोंनि फिल्मफोरा नेशनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव एवार्डआव मोनहैनो हायाखैब्लाबो जों दिनै गावनो बिटिसि गभर्नमेन्टनि मददजों मोनब्रै केटेगरियाव 1 लाख बा 1 लाख जों रां बान्था होनाय जागोन। आरो गुबुन जेसेबां आद्रा थानाय मोन 16 केटेगरि बेयाव 50,000 होनाय जागोन। बेखायनो आं बेखौ जारिमिनारि होननानै बुंनाय जादों। बे जाबाय बिटिसिनि नाजानायाव जानो थांबाय दङ। सिगांनि आरो दानि महरगिरिफोरनि सोलायनाया माबायदि? सिगांनि आरो दानि महरगिरिनि सोलायनायाथ' गोबां सोलायदों होननानै बुंनो हागोन। मानो होनबा आथिखालनि जिखिनि जाखांबोनाय महरगिरिफोर बिथांमोना फर्मेलि जुदि क्लासखौ लायाखैब्लाबो डिप्ल'माखौ लायाखैब्लाबो बिथांमोना बांसिनानो एजुकेटेड नालाय बेखायनो खायसे बाथ्राफोरखौ बुजिनो हानानै केपचारखौ थाब खालामो। बेखायनो दिनैनि जि आर्टिस्टफोर बिथांमोनखौ शुटिं लानाय समाव जेबो प्रब्लेम मोनाखै होननानै आंनि गोसोआ फोथायो। आচ্ছা जाखांफोर दङ जेराव महरगिरिफोर दामगिरि बिथांमोनखौ जौगानाय गोजौ थाखोआव लांनो थाखाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माबा थांखि लादों नामा? दिनै नैबे गोदान समाव थांखि लानाया बेनो जों जेरैहाय एवार्डआव मानि प्राइज बा फैसा होनाय जायामोन। दिनै जोङो मोनसे केटेगरियाव मोनब्रै केटेगरियाव जों 1 लाख होनाय जादों। आरो गुबुन केटेगरि 16 केटेगरियाव जों 50,000 होनाय जादों। बेखायनो आं सानगोन जायफोर जाखांफुनाय लाइमोनफोर बिथांमोना दिनैनि दिनाव जाब जुब फिल्म बानायालासिनो गोसो मोदोम होनानै नैबे 1 लाख रांखौ लानो थाखाय 50,000 रांखौ लानो थाखाय गोसो होनानै जुदि खामानि मावोब्ला जानो हागौ बिथांमोना नैबे 1 लाख आरो 50,000 बेनि बिगोमा जानो हागोन। दा माखासे समफोराव जों नुनो मोनो महरगिरिफोरा गोबां महरगिरि बा गौथुम आफादफोरा दिनै बिथांमोनखौ बजबना लाफिनो जाहोना मा बेनि? बे जाबाय गोबां मानसि गोबां गोसो। जाय समाव आर्टिस्टफोरा माबा मोनसे गाज्रि मावो बे समाव सोंखारियो नाथाय सिङै बिथांमोना बेखौनो गोसो जाखोमानानै थायो। बेखायनो बेवहाय दाया आर्टिस्टफोरनि गैया होननानै आं सानो। दाया दं जों जायफोरा बिथांमोनखौ थुलुंगा होयो बे थुलुंगा होग्राफोरनिसो दाय। मानो होनबा जायखौ जों गाज्रि मावदों होननानै मिथिखाबाय आफादाव थानाय समाव आफादखौ गाज्रि होननानै बुंबाय नाथाय बिथांमोनखौनो मानो सनमान होयो? बेनि थुलुंगा होग्रायानो जाय बिथांमोनना लेंहरग्रा जाय बिथांमोना बिसोरखौनो इनभाइट खालामग्रा बिथांमोनानो थुलुंगा होग्रा होननानै आं साननानै लायो। दिनै रायजोफोरा माबायदि अनसायनाय मोनदों बर' एवार्ड बा फिल्मफोरनि सायाव? सिगां जेसेबां अनसायमोन आथिखालाव बर'फोरनि जिखिनि फिल्मनि फारसे अनसायनाय बेयो गोबां सोलायदों, गोबां मोजां जादों। ओमफ्राय नैबेयाव सोलायनाय फैदों जाय फिल्मा फ्लप बेखौ नायखाया आथिखालनि मानसिफोरा। ओमफ्राय जाय फिल्मा हिट जादों बेखौ नायो। बेखायनो मानसिनि नायग्रानि मेन्टेलिटि नायग्रानि जि गोसो बेबो सोलायबाय। मानो होनबा जानला मानला फ्लप फिल्मजों मानसिनि गोसोखौ बोनो हाला बेयो फोरमान जाबाय। बेखायनो रायजो राजाफोरनिफ्रायबो जेसेबांनो सांग्रां जागोन एसेबांनो आर्टिस्टफोरनि गेजेरावबो गाज्रि आखल आखुफोराबो सोलायलांगोन। जायफोर गाज्रि आखल आखु बिथांमोनखौ माब्लाबाबो अनसायनाङा। जाय बिथांमोननि आखला मोजां बिसोरखौ अनसायनांगौ। अब्लासो जोंनि गेजेराव गाज्रिफ्रा गाव गावनो आनज्रायनानै थागोन।